खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो नोंथांमोन गासैखौबो गोदान मोनसे भिडिअ बरायनाय जाबाय। स' फरायसा लोगो नोंथांमोन बे भिडिअ नोंथांमोनजों सावरायगोन बाथ्रा खोन्दोबनि बागै। स' बाथ्रा खोन्दोबा बर' रावखान्थिनि मोनसे इम्परटेन्ट टपिक आरो बेनिफ्राय प्राय क्लास 9, क्लास 10 बा हायार सेकेन्डारि फार्स्ट इयार एन्ड सेकेन्ड इयाराव एमआइल थानाय थामहिनबा बड' साबजेक्टआव बे बाथ्रा खोन्दोबनिफ्राय प्राय कुइसन फैखायो आरो बाथ्रा खोन्दोबाव माबायदि कुइसन जानानै फैयो बे कुइसनानो जाहैबाय ओंथि लिरनानै बाथ्रा दानाय। स' ओंथिखौ लिरनानै बाथ्राखौ दानो नाङो। स' नोंथांमोना बेखौ खालामनो थांनायनि सिगां गिबियाव मोनसे ओंथिनि मोनसे बेवहाय सोदोबनि ओंथिखौ नोंथांमोना मोनथिनो नांगोन। सोदोबनि ओंथिखौ मोनथिब्लासो नोंथांमोना बाथ्राखौ गेबेङै दानो हागोन। स' बेफोरखौ मोनथिनो थाखाय नैबे बाथ्रा खोन्दोबा मोनसे इम्परटेन्ट होननानै आं सानो। बेखायनो आं नोंथांमोननो बे भिडिअआव नोंथांमोननो बाथ्रा खोन्दोबनि बागै डिसकास खालामगोन नोंथांमोनजों। बेनिफ्राय बर' राव आरो माखासे बाथ्रा खोन्दोबफोर दङ बेफोरखौबो बे भिडिअनि गेजेरजों डिसकास खालामनाय जागोन। स' गोबाव खालामालासे दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। दा गिबियावनो स्टार्ट खालामनायनि सिगाङावनो आङो बाथ्रा खोन्दोबनि बागै एसे सुंद' फोरमायथि होनो नागिरदों आरो बाथ्रा खोन्दोबानो जाहैबाय बेवहाय बाथ्रा खोन्दोबनि सुंद' बुंफुरलुखौ आं नोंथांमोननो फोरमायनो नागिरदों दि राव रायनाय एबा लिरनायाव खायसे गोनां मोनफा सोदोब जथाय बाहायनाय जायो। बेबायदि सोदोब जथायखौनो बाथ्रा खोन्दोब बुंनाय जायो। थामहिनबा गोरलै ओंथियाव बेनो जे सोदोबफोरनि जथाय मोननै सोदोब जथाय बा माब्लाबा मोनसेबो थानो हानाय। स' बे सोदोबफोर जथाय जानानै मोनसे गेबे ओंथि फोरमायनायखौनो बाथ्रा खोन्दोब बुंनाय जायो। गुबुन फारसेथिं इंराजियावबो बेबायदि फ्रेसेस वार्ड गोबां दङ आरो फ्रेसेस वार्डआ गोबां दङ इंराजियावबो। बे फ्रेसेसनि मिनिङा जाबाय बाथ्रा खोन्दोब, जेराव फ्रेस वार्डनि मिनिङा जाहैबाय जे माने सोदोब लोगो नांनानै मोनफा गेबें ओंथि फोरमायनाय सोदोब, बेबायदिखौनो जोङो बाथ्रा खोन्दोब बुंनो हायो। बेनिफ्राय दानिया फैबाय बाथ्रा खोन्दोबनि हेफाजाबै रावखौ जोङो गोदै, गोथाव, खहाब गोनां खालायनो हायो आरो सोदोबथिखौ गोग्गोयै फोरमायनोबो हायो। बर' राव बिदि बाथ्रा खोन्दोब आरो गोबां दंथारो। जों दा बे बाथ्रा खोन्दोबफोरखौ नैबे भिडिअनि गेजेरजों डिसकास खालामनाय जागोन। दा गिबियावनो फैबाय बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों फार्स्टआवनो आलाय बालायनि ओंथिया मा? बे जाबाय दुखु, रागा एबा गिनानै बुनाय। स' बेखौ दा आलाय बालायनि मिनिंखौ नोंथांमोना मोनथिबाय। दुखु, बेनि मिनिङा जाबाय दुखु। दा नैबे दुखु एबा रागा एबा गिनानै बुनाय बेखौ गोरलैनो नोंथांमोना बाथ्राखौ दानो हासिगोन। ओंथिखौ मोनथिब्लानो बे बाथ्राखौ नोंथांमोना गोरलैयै दानो हासिगोन। स' जोबोर इजि। बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय आनि थानिनि ओंथिया जाबाय गोदाव सोराव, जेराव मोनो बेयावनो। बेनिफ्राय नेक्स्टआव दङ फावथालिनि ओंथिया जाबाय जेरै मोनो एरै। स' बेफोर गासैखौबो नोंथांमोना बाथ्राखौ दानो हागोन। बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय आसुं आबुंनि ओंथिया जाबाय आवगायाव मिथियै एबा नुफेरै। स' नोंथांमोना जुदि बहाबा जायगा नायनो थांबाय अब्ला बेवहाय आसुं आबुं जायो माब्लाबा। स' बेफोरबायदियाव जों आसुं आबुंखौ बाहायनाय जायो आरो बेखौनो नोंथांमोना बेनि ओंथिखौ मोनथियाब्ला बे जाहैगोन आवगायाव मिथियै एबा नुफेरै आसुं आबुंनि ओंथिया। बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय आला मालानि ओंथिया गैयै, मिथिनाय। बेनिफ्राय आवा फावा, थं एबा थांखि गैयै। आलावरि बिलावरि, गोदाव सोराव। आजां गाजां, बेसेबा गोबां एबा गिदिर गोजौ। आलाय जाब्रे, जेनिबो थद लानो रोङै। आग्रां बारस', मोजाङै मोनथियाबालानो गेजेर गेजेर बुंहरग्रा। स' नोंथांमोना जेब्ला बाथ्रा सोरजोंबा रायलायबाय थागोन अब्ला बेफोरबायदि बाथ्रा खोन्दोबफोरखौ सोनानै बाथ्राखौ नोंसोर बुंनो हायो बा दानो हायो। जोबोर मोजां खोनाय बेफोर बाथ्रा खोन्दोबखौ बाहायनानै बाथ्राखौ बुङोब्ला। इंराजियावबो फ्रेसेस वार्डफोरखौ लानानै जुदि बाथ्रा बुङोबा बाथ्राखौ खोनासंथावना जायो। थिग बिदिनो बर'आवबो नैबे बाथ्रा खोन्दोबखौ लानानै बाथ्रा बुङोब्ला खोनासंथावना जायो बाथ्राफोरा। दा बेखौ बुंनायनि सिगाङावनो नोंथांमोना मिनिंफोरखौ मोनथिनो नांगोन, अब्लासो नोंथांमोना बेखौ बाहायनो हागोन। बेनिफ्राय आखा फाखानि ओंथिया जाबाय जेरैबो गोरों। बेनिफ्राय आंगो सांगो, बे जाबाय बागदावखांनाय। आख' फाख', ओजोंबो जाया हजोंबो जाया। आलाय सिलाय, रावजोंबो खनखांजायै, गोदाव सोराव। बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय आरो इनाय बानाय, हामथाव दुखु गोनां। उलु खुसु, दलद थानो रोङै। उसाव बादाव, मा खालायगोन मा मागोन। उरां फारां, गोदाव सोराव। उफ्ले जेब्लाबो खाथियाव थानाय लोगो गारै। बेनिफ्राय नेक्स्टआव उलु खुसु, दलद थानो रोङै। एवगा मानगा, गाज्रि मुगैथाव। एग्र', आग्लायलायनाय गोबां। एना एनि, गावजों गाव गोरोबलायै।
खाराव माराव गोदाव सोराव हब्रा हब्रा खुरखाव खुरस'सि हालाय हाफाय खावरा मावरा मोजाङै मोनजोबै खोनाफा माफा खोनाज्रिद स' खोनाफा माफानि मिनिया जाबाय खोनाज्रिद गाद्रा गुद्रा मैला दाखोन गोदाव सोराव मा खालायगोन बबेयाव थांगोन जानाय गोलाब गोसाब बाहायलाबायनाय। बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय गिथाव बाथाव गिलु बालु। बेनिफ्राय नेक्स्टआव दङ साथा माथा गोजों नुफा माफा गोनो गोथो बुंगोन खि बुङा एबा मावगोन खि मावा गल' गथ' बबा एबा जेबो मोनथि रोङै ग्रो ग्रो जुथे गोरोबलायनाय सांग्रां मांग्रां मिथिया हसिया सथां बाथां फाथ्रा आरजायै आखु सालदां मालदां मिथिया हसिया सासु मासु लाजिहां गिहां सख्ल' बख्ल' गिदिर गब्ल'नाय सिखोन साखोन गोग्गो मैला गैयै सेरखाय बेरखाय जाय जेरै मोना एरै गावस्रालांनाय जालाय जाखाय जेरैबो लामा एबा आगोर मोनै जाला बुद्रु गाननाय मावनायाव थं लायै जावलिया बावलियानि ओंथिया जाबाय थं गैयै उसाव बादाव जब जब एसे लयै। बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय जिउयै माहामैनि ओंथिया गोसो मोदोम जोंगा मागा गोजों गोमोथाव। स' बेफोरखौ नोंथांमोना गोरलैनो बाथ्रा दाननो हाखागोन आरो जुदि हायाब्ला नोंथांमोननो गुबुन भिडिअ बेबायदि बाथ्राखौ दाननो हागोन बेफोर ओंथिखौ लानानै बाथ्रा दाननो हागोन बेफोर सोदोबखौ लानानै बाथ्रा दाननो हागोन गुबुन मोनसे भिडिअआव। स' नोंथांमोननो बेखौ बाथ्राखौ दानांगौ दाननाङा नोंथांमोना कमेन्ट्सआव बुंहरब्लानो जाबाय। जौगा देरगा दाद जालांगाद गोजौयै गिदिदै जोलाव जोफाव आला माला एबा गोदाव सोराव थाम थिम थाग थियारि थल' थिंग्रिं बायजोबनाय गजोबनाय थोब्लिद माब्लिद नांनायनि एसेसिन थाखि तुखि माब्रैबा बरादाव दग' मग' थांहां फैहां दलै नोगोरै जयै गोग्गोमै दुम दाखाल दावराव दावसि दादा दामा मेगन मोब्लिब होनाय गोजों एबा नुहुरजासे नाङा फाङा ओरैनो नाङैयाव नाराय जराय गुदि खिथा बोदेरनानै जरा लाहोनाय रैरुब गुरै गोजोन मागा मग खुगा बुंजासे थुसो थुसो। स' बेफोराव हमना ला सोरबा सासे मानसिया ओंखाम जाबाय थादों स' बेफोरखौ नोंथांमोना इउज खालामनो हाया मागा मग जानायखौ बेबायदि फोरमायनो थाखाय खुगा बुंजासे थुसो थुसो जानायफोराव बेखौ बाहायनाय बेखौ लाना बाथ्रा दाननो हायो। मैया मैया गोमोथाव माया गोनां। बेनिफ्राय नेक्स्टआव दङ रेदें रेदें मेगनाव गोनां रिउ रिउ नुहुरस'यै गोजान रोमै रोमै नुहुरहां नुहुरहां हांमा हांसा मोननो लुबैनायनि हाबिलास हाथा हारमा मोनथिया हसिया हारां हाखां लुनदुन आरो गिदिर गिदिर होदावरि बिदावरि गाबब्रब गाबसि गोजान मोनथियै थावनि होसोनानै हाखर हाला गोजौ गाहाय। बेनिफ्राय नेक्स्टआव दङ समब्रा समब्रि समान समान सम मोनसेनि। बेनिफ्राय लैहोर लैहोर ज' ज' गोसो गुदुङै लुथुर पुथुर गब्ल' हाबनाय हालो दैलोनि ओंथिया सेरे गोजोनै स्रां स्रिं मोजां जेरैबो मैला कुट गैयै। स' बेखिनियानोमोन बाथ्रा खोन्दो बर' रावाव बेबायदि बाथ्रा खोन्दो गोबां दङ नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों होनाय जाबाय। स' फरायसा लोगो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबोरै नांदो अननानै कमेन्ट्सआव बुंहरदो आरो भिडिअखौ लोगोफोरनो शेयार खालाम आरो उननि भिडिअ नोंथांमोन गासैखौबो गोदान मोनसे भिडिअ लोगो मोनफिनगोन। थेंक इउ फर